नै बेवहायनो हाबनोसैनो बेनो जाहैबाय बारबिक्यू। जय बारबिक्यूनि अनलिमिटेड जय जिसुनि जासिनो थाखायहाय हाबजोबखाबाय नै माने जय बारबिक्यू बे बारबिक्यू हाबजोबबाय नै बेवहाय गोसो बादि जागोन खनायावसो गोसो बादि जा लाजिनो बादि जा दे बैयाव थांबाय Just very status. bisa ya. Rasanya dia. Oi, jangan good news kena deh. Mabiya. Party. Itu party ni macam Labwnw. Oh banyak. जय बारबेक्यू। भाई सर हम बना देते हैं, आप बोलो। हो जाएगा। अरे सर आराम से बोलो। हो जाएगा। आपकी पूरी टीम की निकाल देते हैं। अरे उधर फोकस करो पहले। आप लोग पहले बार है ना हमारे ड्राइवर। अरे सर हम आपके भाई है। रेडी स्टार्ट। फास्ट ऐसे रेडी ना। बारा साबायमोन वाह गोसो बादि जाजोब नोंथ' गोगोम जाखागोन होना हो होना हो जानाया नेगासिनो अनलिमिटेड खाना जानो रेडि नै होख्लाय उदै जिलाय जासे होना हो बैसोरो गैया नर्मेल बिसोरो औ ओरैबायदि नै स्टार्ट बेहाय रेडि खालामगासिनो जास्ट रेडि जागासिनो क्या ये जास्ट रेडि जागासिनो माने स्टार्ट खालामदो होबाय मोनजाजेनबाय पनिर जा दे जा जाना हो जाना हो दे आंदो दे होबाय ने हानदों आरो जादों लाइफआव फार्स्ट टाइम बेथ' माबासो Kawat na prawns ना जास्ट जाजेनबाय देद्रायबायलै जानो गोसोबा हांदो ओमफ्राय गोसोबादि जा
थांबाय था मोनसेया जोबबाय आरो मोनसे फैबावबाय मोनसेया जोबबाय ओरै टिम दं नै मोनसे 56 गासै बेबो मोनसे दंबाय ओरैबो मोनसे नै जाने नाथुर नै नाथुर फैलायबाय नै आरो दाउआ गांफोर फैबाय नै सोरबाया जाबाय सोरबाया मालाय गोरों गोरोंफ्रा नै बिदि जानो फैबावबाय बा मोनसे टेस्ट खालामजोबनो फैदों मालाय नै बेयाव दंजोबो आरो गासिबो जेबो फ्रेश बेफोरबो फैयो नै माखौ जायो आइसक्रिम दं एकदम स्टार्ट खालायगासिनो दं कफि फिनलायबाय नै थाबाय नै जासे जानो आग्लायलायबावबायसो बा जा रोङा माथो जालेलै बेराव थांनो होना हो जोब्बाय दंबावो नै बेखौ होना हो लाबानोबा दयनिफ्राय मोनबेसे लाबाय नै बिहरगासिनो लाबानो दे होना हो दे सारमोन बिसोरो अमा बेदर दाउ बेदर ओरैहाय गोसो बादि खुरनानै जानो बेवहाय लाइन दङ बेवहाय लाइन दङ ओंखायनो गोसो बादि जा खायसेया नै गैला उल्थायजेनबाय नै गैला उल्थायबाय हाला हायो खायसेया नै एकदम स्पेसियेल ओरै बानायगासिनो दं नै फुरा फायार गरम हो रहा है ना पूरा पैसे ओंखाम लानानै जाबाय ना दिनैहाय जानांगौ दंबावोना फिसा लानानै गैला नायलाङि जानाया नै बा जानो खालजेनलानो दानो मानसिफ्रा बारा गोबां जानो हाला थांना फैसिगोन बेयो दामावनो हाया फोजोबनो क्या लाबोबाय दा औ लाबोबाय खानसै फोजोबनो हागोन ना हाया मोनसे लाबोखो आइसक्रिम वाव बेदरा जाखांनानै दा टेस्टी
Thank you.